रादाबनिसिम जोङो केन्द्रीय बाथौ फुजा मेला आफादनिफ्राय जानानै आखान्थि नेहाथारि लोगोसे बिथां लेङाइ आफादगिरि जानानै केन्द्रीय आफादनिनो जानानै जों खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दा बेयाव गोथार बाथौ सानजों केन्द्रीय बाथौ फुजा मेला आफादा देग्लाय 47थि फालिगासिनो दङ। बे 47थि बोसोरारि फालिथायजों जोङो सानथामनि हाबाफारि लादों। बेयावनो गिबि साननि हाबाफारि बायदियै दिनैहाय बावनायजों लोगोसे बेलासिनि बाहागोआव केसेटजों मोसानाय हारसिङै बादायलायनाय दङ मोनाबिलियाव। बेनि उनाव गाबोनहाय दङ फुंनि फालायाव थुनलाइयारि बादायलायनाय, जायगायावनो खन्थाइ लिरनाय बादायलायनाय, लोगोसे जायगायावनो सावगारि बोनाय बादायलायनाय। बेनि उनाव 2 रिंगायाव दङ बेलासिनि, बेयाव बाथौ आर'ज बादायलायनाय दङ। मोनाबिलियाव दङ देंखोमु बादायलायनाय, बे जाबाय आइजोफोरनि हान्जा मोसानाय। आरो 3थि साननि हाबाफारियाव दङ जोंहा फुंनि 11 रिंगायाव मोनसे गोनांथार सावरायमेल। बे सावरायमेलखौ जोङो रुंसारि खिथिस बसुमतारी, जाय बे केन्द्रीय बाथौ फुजा मेलानिनो बोसोनगिरिमोन, बिथांनि मुङै बाथौ बान्दोबा आरो बिनि इसिं गुमुर होननाय मोनसे सावरायमेल लादों आरो बेजों लोगोसेनो मोनसे बरायनाय हाबाफारिफोरबो लादों। बेयाव मोनसे गोनांथार आरो साबायखर बावनो गोनाङा बेनो जे बे बाथौ बान्दोबा आरो बिनि इसिं गुमुर सावरायनाय लोगोसे बरायनाय हाबाफारिनि मानिजाथाव गाहाय आलासिया जागोन जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' सार। आरो बेयावनो माननि आलासि जोंनि EM MCLA, एक्स EM एक्स MCLA, एक्स MLA, एक्जिस्टिं MLA बिथांमोन बयखौबो लिंहरदों। लोगोसेनो खाथि खालानि जि आफादफोर नांजाबफानाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, बाक्सा जिल्ला आइजो अनसाय आफाद, दुलाराय बाथौ गौथुम आफाद, मुसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, बरबुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दक्षिण बास्का दुलाराय बर' फरायसा आफाद, लोगोसेनो गासै राजखान्थियारि हान्जानिनो मावथि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जोङो लाइजाम हरनानै हांख्रायदों।